खुलुमबाय गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोनहा गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आङो गोनां भिडिअ लाबोबाय थागोन। बिटिसिनि बारग' सिएम प्रमद बर', बारग' मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो रेखारानि दास बर'आ एमसिएलए महरै समायखिरा लाबाय मैया। बेनिफ्राय फैगौ आसाम बिधान सभानि जथुम्मायाव बिटिसिनि सेनियर सेकेन्डारि फरायसालिखौ सिगांग्रि गोनांथि होनायनि बिथायाव सरखारि खालामनायनि राहा लानो दाबि खालामदों बिटिसि सेनियर सेकेन्डारि स्कुल आफादा। बिथांमोना बेनि थाखायनो रबिराम नार्जारी माने बिटिसिनि सोलोंथाइ बिभागनि इएमखौ लोगो हमदों बिथांमोना। बेनिफ्राय मोनसे दुखुनांथाव जाथाय, अन्ध्र प्रदेशआव बास दुर्घटना जादोंमोन बाइकजों सौदावनानै। दा बेवहाय बासआ खामनानै 25 जन यात्रिया रुंसारि जादों आरो 15 जना संकटजनक माने आहत जादों, माने आघात जादों। बिथांमोननि चिकित्साया दा सोलिगासिनो दङ। बाइकजों सौदावनानै बे बासआ खामदों। अन्ध्र प्रदेशआव जादों बे घटनाया। हायद्राबादनिफ्राय बेंगालुरु थांगासिनो दंमोन बे बासआ। भारत भुटान रेल संजगनि खामानिया थाबैनो जासिगोन। क'क्राझारनिफ्राय गेलेंफु, मोनसेया जाहैबाय दुवारसर बानारहाटनिफ्राय भुटाननि सामसे स्टेशनसिम जागोन आरो मोनसेया जाहैबाय क'क्राझारनिफ्राय गेलेंफुसिम। दा बे खामानिया जोबोद थाबैनो जासिगोन आरो बेनि थाखाय 4033 कौटिखौ रेल बर्डआ अनुमोदन खालामखाबाय। बे पास जाखाबाय बे फाइनान्सआ। बे खामानिया थाबैनो जासिगोन। जोबोद मोजां खबर बियो। टुरिजमफोराबो बे दिब्ला भुटानाव ओरै जोंनि क'क्राझारनिफ्रायबो थांनाया गोबां एरसिगोन। मोजां खबर बियो। बेनिफ्राय सासे फोरोंगिरिया 16 कौटि थाखानि दुर्निति खालामनानै हमजाबाय। बियो नलबारि जिल्लानि कृषि आरो मिन बिभागनि धनफोर फैनायखौ बेबादिनो जालियाथि खालामै बियो लुथिगासिनो दंमोन। 16 कौटि बिनि दुर्नितिया, बेखौ हमनो हाबाय बिथांखौ। बेनिफ्राय 29 अक्ट'बराव दिल्लीयाव अखा हाहोनाय जागोन। माने दा बिराद प्रदुषण जाबाय नालाय, क्लाउड सीडिं बा कृत्रिम अखानि बेबस्था लानाय जागोन गिबि खेब 29 अक्ट'बराव दिल्लीयाव। इंराजि साहित्यनि जगताव सन्मानीय पुरस्कार मोनसे दङ होनोबा बुकार बঁটা। दा बे बुकार बঁটাयाव 2027 निफ्राय शिशु साहित्य माने गथ'फोरनि थुनलाइ साहित्यनि थाखायबो बुकार बঁটা होनाय जासिगोन आरो बान्था हिसाबै मोननो हागोन 58.46 लाख रां, थारमाने 50,000 पाउन्ड। बेनिफ्राय बाहेरेनाव एशियान युथ गेम्सआव ब्रन्ज मेडेल देरहानो हादों हाइ जाम्पार जुबिन गहाया। बिथाङा आसामनि। जोबोद मोजां खबर बियो। स्पर्ट्सआव बिराद मोनसे साक्सेस। बाहेरेनाव जानाय एशियान युथ गेम्सआव ब्रन्ज मेडेल देरहानो हादों हाइ जाम्पार जुबिन गहाया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोनहा गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, अननानै गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।